Betul deh. Habis dah. बस बेलना हामबाय तिनी प्रेस मिडिया रंग जोंना लगिमा बागै जों तिनी टीएसएफ आगरतला टाउन कमिटिनि एंगै तिनी मिनिस्टार सार बिकास जयमालना फायमानि जों सायमानो स्टुडेन्ट रक जे परि जों सोंनाय स्टुडेन्ट जे परि तंमानि बरना हापानि फासिंते स्टाइपेन्ड दिजागो बर स्टाइपेन्ड बाय जोंमा स्टुडेन्ट गरै नखुनि बर रक ओ स्टाइपेन्डनि फासिंतिनि बरकनि सेमिस्टार फी एग्जाम फी दिवै बरक बंनि कोर्स कमप्लीट थायो ओमफ्राय जों सायमानखा गोबांमा स्टुडेन्ट दं दाबो बंनि स्टाइपेन्ड मायाखौ अ स्टाइपेन्ड मायानि बागै बरक एग्जाम मा आसु यांगै दंखा बाक्सा बीएड नि स्टुडेन्ट दं ओमफ्राय पलिटेक्निक स्टुडेन्ट दं ओमफ्राय जोंमा खानावै तिनि सार बिकास मालायना फायका ओमफ्राय बतिक बबे आसु तिनि पजिटिभ रेसपन्स सिगा जोंनो सार बिनोरा हाय चिंते बकताल डेटा रक जों मानखा तिनि फाइनल वेरिफाइंग का 35,665 आ जागानि बिसिङो 21,000 already rang riyakha ngai tabuk je remain tongmani rok je baki tongnai rok borok nobo rinani phasing thangi tongo phiaba in India wo 1178 ta institution scam manjaka fake manjaka oboni bagai okoro mutaro e mutiye jeta rang sanction thaini rok Indian government ni borok o ministry ni phasing tin man ko rang khoya ko borok tako tamni himale o verify khaimani jagao kicha tebo verify khainani tongku অমনো তিনি সাইমান করে ফাইয়ে যে চিনি দিপ্রাহাস্তিনি যে স্টুডেন্ট যদি কেউ নকল ইনকাম নকল ইনস্টিটিউশন যদি থাকি বড় এডমিশন নাই দङ হকাय নর অমন ভাদরং সিনাই নরংनो বড় অমনো অমন বাইরে তনাই রাंनि मान जागा स्टेटमेन्ट मानानि जागा बड़ भादर दंनाय ओंगे आं अमन कयनाय चिनि स्टुडेन्ट दङ नर जे भादर हातेबो हास्तेबो जों परिना थाङो जों बीएड खालायनो थाङो गोबां इन्जिनियार खालायनो थाङो नर गेस्ट चाइतोगै एक नाइथांदि वानसुगि थानि जे ओ इंस्टीट्यूशन काहाम दे हाइमा दे गवर्नमेंट एप्रूव दिया अमनर वानसुगि नाइलायदि ओंगे जारा फेक एक इनकाम दिनाय दं बरनि बागैबो किसा बेजाल निमानो फ्यूचर तामनि हिमालय गवर्नमेंट रक इंडियन गवर्नमेंट नि फासिते सीबीआई इंक्वायरी बागै बर अमो काइसा नोटिस दिखा अमो जदि सीबीआई इंक्वायरी खांका अमो निमानो गार्जियन नि साकाव बकाइसा हार्मफुल निमानो ओ इशुरंग दिनि जोंनो सार्टिफिकेट जों थारि जाबा लोकरंग कतना बागै ओंगे जे बाकी स्टूडेंट माना तंगनाय रक जे जिनियन स्टूडेंट रक गरिनुकनि बर रक जे परि तंगनाय बरनि मानथाय मानाय अंनि मानो एक बिमास बिसिङो बरनि रां बर मानि थाङानो नरता वानादि इसा जरा नासिंदि तै आइनाय सालो जे जों स्टाइपेन्ड नि बागै स्कलारशिप नि बागै जों जे एडमिशन को फर्म फिल अप खायानो नरक जरानि बिसिङो फर्म फिल अप खायदि तामनि हिमाले जरालाय फर्म फिल अप खायगा हांगाय डेट एक्सटेंशन नु डेट एक्सटेंशन हांगाय आ जागावनो तिनि जों जालुं जाउ जों फ्यूचर से रां मानथानि दं ओंखाय अमरनो किजा खेल खाइ नरक स्टुडेन्ट रक खालगै नासिंलायदि हाबनाय ओंखाय तिनि ते किसा साना मुसुंगो जों बीएसएफ तिनि बिनो टाउन कमिटि नेंगै जों सार बिकास मालना फायगा जों तिनि बिनियागो तिनि के कयमंगलाय बया फरका जों तो जतनो तिनि मानिको कक बरनो जों स्टेट लैंग्वेज नि जों जतन गोसि ना जागो थेबा जों बिसक जरदि तिनि मानिको जों यूज खालाय ऑफिशियली अब जों साक साक न वानसुक लायथाय जों तिनि सार बिकास न तिनि मानिको कक बरबाय जों तिनि जगा कयमंगलाय या फरका ओ कयमंगलाय सार बिकास परीक्षा बबा बेलाय खा तंफुजाक तामनि हिमालय जों तिनि मानिको बाय ऑफिस रगो जेसे मानसाक जों तिनि मानिको रंग जों कयमंगलाय या फनानि चाइतुलायन हनि आं तिफोरा हास्तेन लुखरंग मन तिनो जागाबो तिन टाउन कमिटिनि सेक्रेटारि दङ माथिया बिएमसिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दङ राइमा बिएमसिनि सेक्रेटारि आलिजय मिथिन टाउन कमिटिनि असी कलेज कमिटिनि दङ अलिचरण दङ ओमफ्राय बिश्वजित दङ टाउन कमिटिनि लिडार्स दं ते आं टाउन कमिटिनि प्रेसिडेन्ट साकबाय थां